Foto lan lebih menisang roh. Dini aronai lalai dengde yang aronai kuleng aronai kedakali short video bananya buladangman. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनैनि भिडिअआ माने दिनैथ' शुक्रबार ना शुक्रबारावहाय जोंहानि न'निफ्राय 1 किल'मिटार गोजानाव बर' बाजार होननाय मोनसे जायगा दं बेयावहाय बाजार जायो शुक्रबाराव सानफ्रोमबो जायो फुङावल'सो जायो बियो 12टासिम 1टासोसिम जायो ओमफ्राय जोङो बेयाव दहाय थांदोंमोन दाथ' बेलासिसो दहाय फुङाव थांदोंमोन ओमफ्राय आं ससे भिडिअ बानायदोंमोन आरो बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों ओमफ्राय दाना जायफोरा बे भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थाब्लानो जाबाय आङो बाजारावहाय मा लायनायमोन गोलैनोसैमोन मा लायनायमोन मा लाबोखो नायलांदो लोगोफोर ओमफ्राय र' आङो बेखौ देखायनायनि सिगाङावनो मोनसे खोथा बुंनि मामोनलाय माने मोनसे कुइसननि रिप्लाइ भिडिअखौ आङो बानायनो हानाय नंला आरोना बे कुइसना बै सप्तानैसोनि सिगाङाव फैदोंमोन ओमफ्राय आङो बे कुइसननि रिप्लाइ भिडिअ बानायगोन होननानै आङो लिरनानै हरदोंमोन ओमफ्राय बानायनो हानाय नंला बिनिखायनो सरि ओमफ्राय बे कुइसना मामोनदां आङो एसे खिथाना होनोसै आब' गुमैखो दख'ना गाननाय भिडिअ बानायलाय गुमैखो हिन्जावसा बानायलाय बेबायदिमोन आरोना कुइसना ओमफ्राय आङो जागोन दे बानायगोन होननानै रिप्लाइ हरबाय ओमफ्राय बानायनो हायासै गोबावानो जाबाय ओमफ्राय मानि थाखाय बानायनो हायासै एसे खोन्थानानै होनसै जाहा मुतुआ बे भिडिअखौ बानायानो दायो जोंहा मुतुआ माबाना बर' बाजार आबसुनि प्रेसिडेन्ट नालाय बिनिखायनो बियो बुंदों आरोना आङो आबसुनि प्रेसिडेन्ट जालायलायनानै बेबायदि दख'ना गाननाय मानाय भिडिअ बानायब्ला आंनि लोगोफोरा आंखौ मा सानगोन माथो गाज्रि मोनगोन आङो बे भिडिअखौ बानाया खोन्थाहर नोङो भिडिअ बानायनानै होननानै आंखौ बुंबाय आरोना बिनिखायनो आङो खोन्थाहरबाय अबसे नोंगौ मानसिफोरा ना आं ओरैनो मोनसे खोथा बुंनि आरो माब्लाबा समावथ' हिन्जावफोरा लोमजानानै गावनि ड्रेसफोरखौ सुना लानो हायै जायोना बे समाव हौवासाफोरा माने दख'नाफोरखौ हिन्जावनिखौ सुना होबाय आरो ओमफ्राय बेयावनो सोरबाफोर नुफायसनबाथाय होनसिगोन हिन्जावनि दख'ना सिङाव थायो हिन्जावनि दख'ना सुना होग्रा माग्रा बेफोरबायदि बुङोना बेफोरबायदि बुंजानो गिनानैनो मुतुआ बे भिडिअखौ बानायथ'लानो नांगौबा देनां बानायगोन आरो देनां ओमफ्राय नोंमारगौ बिदि बुंग्रायाथ' बहुद थाखायोना आंनि मथेब्लाथ' हौवाफोरा हिन्जावफोरनि दख'ना खेबसे खेबनै सुनाया एसेबां गोरोन्थि जाया माब्लाबा समावथ' हिन्जावफोरा लोमजाबायबाथ' सुनो हाया जायोना आरो हाबाफोरावनो बुजायखायोना हौवा हिन्जाव दुखु खस्थ'आव सहाय होलायनांगोन गरनै खालामनानै जानांगोन बेफोरबायदि बायदिसिना बुजायना अब्ला हिन्जावआ लोमजानानै थाबाय लोमजानानै थानानै गावनि ड्रेसफोरखौनो सुनानै लानो हायासै ड्रेसफोरानो गाननो गैलायलायलांला बे समाव हौवाया हिन्जावनि ड्रेसखौ सुना होनाया एसेबां माबा जाद्राया आरो आंनि मथेब्ला गाज्रि नंद्राया ओमफ्राय दहाय बाजाराव जोङो मा लाबोनायमोन बेखौ आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै आंथ' बाजाराव बारा जेबो बुस्थु लाबोआखै फिसा मोननैसो बुस्थु लाबोदों ओमफ्राय लाबोनानै न'आव फैनानै जों नाबो लाबोदोंमोन ना बिदै एवनानै जाफायदों बेखिनिल'सो आरोना आंना भिडिअआ अब्लालाय नायलांदो लोगोफोर आङो बे भिडिअखौ देखायलांसै
Bazarnifrai deh. Bazarnifrai deh. Maju. Pulang deh. Oh, salah leh. Biar dia pernah ngasih pindah deh. Bisa kelapa sih ya. Bukan, Pak. Eksklusif lah betul. Awak betul pernah nunggu. Menang tuh. जों गामिनि आबौ लोगोफोर जोंनि लोगोनि बिफा दिनै लाबोआखैमोन फैग्राफ्रानो लाबोग्राफ्रानो थायाखैबा बेयाव दं दां गैया बै गैया सायला मानो दोननांगौ ओ बे गोमोआलाय बियो मानि बियो बेयो मोजाङानो मास्राइस ना मा लास्टास नङा माबा मोनसे खुन्दुं सोंनानै ओमफ्राय माथा दानाय गोरासो जागोन दां दैलाङाव दैलां नङा खेवना होनो बायो आं न'आव बिदि थब्ला बिराद बैदिखौसो लायगौमोन गैखाया होननाया नोङो गैयाना बियो रेजेंसि ना रेजेंसो नांगौ जागोन ओमफ्राय माहाय फिसाबो जायोना बे न'आव थानायाव सिगां कम्पानि बेलेग बेलेग दङलै Tukaniferni rao, sonjay. हायाहाय उदावनो लाबोनाया दामखौ बारा लाखाथारो जाबाथाय जाबाय जासिगोन आरो बे खनसेयावनो आं आखाइ सुनांगोनलै दैया Sanekunu holaysi. दखला जोंना बाजार खरस जाजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय नै पुरि जालांसै पुरि मुथुरा नुजाया दां जानायाव गब गब जानो थाखाय नुजाया दां जानायाव डिस्टार्ब जाबाय भिडिअ लानायसै न' लोगोफोर जाना नायनोसै बाजाराव थांनानै फैखांबाय लोगोफोर ओमफ्राय जोङोथ' ना लाबोदोंमोन ना ओमफ्राय दाना नाखौथ' मैथाजोंसो जानो बिहरदोंमोन ओमफ्राय मैथाजों जाथ'लानो नै ना बिदैखौ आङो जानो लुगैनानै लाबोदों साब्रैल'सोना जोंहा जाग्राफोरानो ओमफ्राय आइया थुख्राब्रै खालामबाय साब्रैनि ना बिदै जाग्रोनोसै गथा गथा Muntunalibe. मोनहोनोसैब्रा दासो होहांदों ओरै नास्ताबना होनोसै नायलाय माबाखौ सारायखौ गोसोम नुखायो मबाइलाव न' मा जादों दैयाव होलाय मा जादों ना बिदैया मोनदोंना मोनाखै नायनो फैदों होनना बुंबाय सिगांना फैदों ना बिदै एवगासिनो लोगोफोर थाबायदि एवखादों नै हा
ना बिदैखौ इदि गुदुं गुदुं जानांगौ हा फोरानना सानै होनदो न' हायदो ना बिदैखौ साखिना नायनोसै माबायदि जाना नायनोसै आरो जाना नायनोसै माने जाखास्रानोसै मोननैल'सो लाबोदो नै सानैनि नों गिदिरखौ जागोन फिसाखौ जागोन फुदुंना होनाखैना गोथाव ना गोथाव मा नानि मोनलायो पंकजना पंकज नानि देलाय होलांदो नामा आङो नाखौ एवखांबाय लोगोफोर ओमफ्रायो दायो जानोसै जोंथ' दै ना बिदैखौ जाखांखाबाय ओमफ्राय आरो ना एक्सट्रा लाबोदोंमोन ना बिदैनि अनगायै फ्राय जानो होननानै फ्राय जानोथ' नङा मैथाजों जानो होननासो लाबोदोंमोन जोंहाथ' बांसिन मैथाजोंसो जाखायोना ओमफ्राय आइया ओइ दिनै मैथाजों जाथ'ला फ्रायखौनो जानोसै बोथोराबो थान्दा होननानै बोथोर थान्दाब्ला जोंहा मैथाखौ एसे जानो बायो आरोना गरम बोथोरावसो बांसिन मैथा गोखै जानो मोजां मोनो आरो ओमफ्राय दा जानोसै जानाय मानायफोरखौ आङो भिडिअ लाबाय थालायलायला आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै दाना जायफोरा आंनि बे भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि आंनि बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय बिबारा मासि मोजां मोजां बारो अन्थाव अन्थाव दाननोनो बायो बिबारखौनो जा मोजां मोजां बारबाय थाखायोना बियो लेट गैयि बारखायो नै मथ्रबनायानो मथ्रबनाय फट' लानोलै बेयाव मोननैसो आं र'